Hello friend. Sebenarnya jadi ada sate kunjungi nobe ini ada yang dia kau di ada ya na di di hamne itu tu ini ikan tu kira hina na ina na sama hai ya ikan Kuani ngrani abu sumpani no beनिफ्राय नै खाथि नालाय बे आफा पुलिसनि न'आ बेनो मोनबाय नै ini mamiया फैयाखैना दे होमबा बे नै बिसिनाव दसे नेथ'ल जिरायथ'नानै नोङो आब' समफानाव थांनो होनबाय थायो बिसिनाव दसे थांसै दसे जिरायदो दा आङो बे आइ फैसान्दि बिसिनि आब' समफानाव दसे लानानै थांसै आरोना खनलेथ' फैबाय थानो हाखाया दसे दा गोसोखांबाय थायो थांगोन होननानै ओंखायनो लानानै थांसै आङो हागोन हमनो हमथानोसो बिदि हमथा बाथा आं हायो आरो दे बिदि नंखाया गैथ'खाया एसे बाहेरायाव लाइट गैया हो बाहेरायावनो जिरायसै ना आब' बाहेरायावनो जिरायसै बाहेरायावल' लाइट होदो नोङो ओरैनो सांनो नै बे हेन्देल गोनाङाव जिराय बे हेन्देल गोनाङाव मोजां लाखिदों बांसिन लेखा रोंथों आब' समफाना बिबारा बिफांफोरा जा मोजां जाबायानो आरोना ओमफ्रायो मालाय गासिबो अक्सिजेन होग्रा गोजा बिबार गैयाबाबो फुलिखौनो गायनांगौ आरोना बारबाय थाखायो जोङो बे आब'नाव फैनायनि खारना जोङो नैबेनि एटासनि खाथियाव बे आइनि न'आव फैदोंमोन नालाय दा आइनि न'आ ओमफ्राय आब'नाव फैनो होनबाय थाखायो नालाय दा ओंखायनो आं दिनै लानानै फैजाबाय आरोना मालाबा गोसोखांबाय थागोन दे होननानै आब'खौ